Hello, खुलुमबाय आंनि जय नार्जारि YouTube चेनेलाव बयखौबो बरायना लाबोनाय थाबाय। आङो दायो क'क्राझार थांगासिनो दङ फुटबल खेला नायनोहाय दिनै फाइनाल ने ब्र' दिनै फाइनाल नायनो थांगासिनो दङ जोङो साथाम जोङो एसे लेट जाबाय न'निफ्राय फैनाया एसे लेट जादों माने नावबो बारनांगौ नालाय बिनि थाखायनो एसे लेट जाबाय बेनिखायनो सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो बेलाय थुनानैदो आरो शेयार खालामनो हादो अननानै प्लिज जोग्राफोरखौ जों दाबो मोजां मिन्थियाखै आङो माने थांबाय थानोसै नायनोसै मोनसेखौ बड'लेण्ड एफसि ना बड'लेण्ड एफसि मोनसेया मबे जागोन मिन्थिया जिखुनु दिनै फार्स्ट फाइनालावल' फैनाय जाबाय थांनायसै नायनोसै जोंना फंबाय नैबे सासे उनाव सासे हाय होनहरदो ब्र' हाय लोगो मोनगोन थांगासिनो दं जाय जाया आरो ड्राइभारा नैबेनो हाइवे रड मोनफैबाय एखेबारे सिबला लांनायसै आरोखि ना दायो लामायाथ' बिराद हाइफाइ जाबाय जोङो दायो कारायगाव मोनफैबाय सिदा थाङोब्ला बेंगल थांगोन सिलिगुरि बेनिफ्राय जों लेफ्ट साइड लानोसै क'क्राझार कारायगाव लामायाबो बिराद मोजां जाबाय नै बरियासै क'क्राझारावनो हाबबाय जोङो दायो फाइनालि आङो दायो सफैबाय नै खाथियावहाय थांगासिनो दङ आङो एखेबारे गारिया ओरैबायदि फुल जाबायना पार्किंआ नायनो हागोन पार्किंआ ओरैबायदि फुल जाबाय नै जायगाया बा मैखोमल' जाजोब्बाय नै गारिया नै जायगानो थोलायलि आरोखि ना फाइनालि आङो दायो फुटबल मेच जायगायावहाय आङो गेटआव सफैबाय ओरैबायदि गारि ना ओरैबायदि मानसि ओरैहाय एखेबारे आथिं होनोनो जायगा गैला आरोखि ना होमब्लाबो नायनो गोसो जादों नायनायसै जायगाखौ मोनो ना मोना लाबो हागौमानि एब्रेनानै नायनायनि प्लान लाबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथांखौ बरायना लादों साबायखर थाबाय माने मानसिया बिराद फुल जाबाय गोजौआव ओरैबायदि मानसिया गोबांनानै फुल नैहाय ओरैबो फुल ओरैबो जायगा गैया ओरैबो जायगा गैया जेरैबो नै बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंगोन बर'नि ट्रेडिशनेल मोसानाय गासै 500 बिथांमोना बागुरुम्बा मोसानायनि दिन्थिफुंगोन Bagurumba, the traditional dance of indigenous Bodo people living in the state of Assam, northeast India. A very colorful and vibrant dance form. Bagurumba dance is 1,000 years old from generation to generation. It resembles Oh my God!
लाइभ खालामोब्ला आपनाके सेरजा आरो बुख्रि नारनो नाङालै नारनो नाङा আমার মতন উপস্থিত वा निश्चय बारनो मोनबाय All India Football Honorable President of All India Football Federation, Mr. Kalyan Sube. Oh my god Nobo Kumar Dole. নার্সারিয়া আরম্ভ করেছে এই প্রচেষ্টায় এই প্রতিযোগিতায় নিশ্চয়কৈ বিশেষ মাত্রা প্রদান কৰিব লগতে ফুটবলৰ অৰ্থে ভক্তি হিচাপে লৈ ইয়াৰ জৰিয়তে এইদৰে অসম তথা সমগ্ৰ উত্তৰ পূৰ্বাঞ্চলতে গোটেই ফুটবলৰ প্ৰচুৰ সম্ভাৱনা আছে আজি আমাৰ মাজত সৰ্বভাৰতীয় ফুটবল ফেডাৰেশ্যনৰ সভাপতি হিচাপে নতুনকৈ দায়িত্ব লাভ কৰা আদৰণীয় সবাই ডাঙৰীয়া উপস্থিত আছে আমাৰ ফুটবল প্ৰেমী ৰাইজৰ হৈ আমি তেখেতক আন্তৰিক স্বাগত জনাইছো আৰু আমাৰ এই অঞ্চলত ফুটবলৰ সম্ভাৱনা এটা সঠিক দিগদৰ্শনেৰে শক্তিশালী প্ৰতিষ্ঠা কৰাৰ বাবে তেখেতৰ সহযোগিতা আমি কামনা কৰিছো প্ৰিয়কামী ৰাইজ এই আমাৰ বাবে আনন্দৰ কথা যে কোভিড পৰিস্থিতিৰ বাবে দুবছৰ বিৰতিৰ পিছত ফুটবল ক্ষেত্ৰখনলৈ স্বাভাৱিক অৱস্থা পুনৰ ঘূৰি আহিছে আমি এই সুযোগ গ্ৰহণ কৰি শক্তিশালীভাৱে আৰম্ভ কৰিব লাগিব এই ক্ষেত্ৰত সমগ্ৰ বিদ্যালয়ে আমাৰ প্ৰধান সচিব আৰু ISPL 2022 হওক ই ফাইনালৰ প্ৰতীক এই কামনাৰে আটাইলৈ পুনৰবাৰ আন্তৰিক শ্ৰদ্ধা জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছো ধন্যবাদ জয় হিন্দ আরে যদি ভালো দিলে অসম ফুটবল সন্থাৰ সন্মানীয় সভাপতি ছাৰ নৱ কুমাৰ দলে তেখেতলৈ অশেষ ধন্যবাদ आफादगिरि सार नव कुमार दले बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया जोङो अब इधर आके फुटबॉल देखने के लिए कैसा लगा बहुत अच्छा लगा और अब मोनसे फाइनल खावलायनाय मेस कमिशनारनिफ्राय गोबां मानसिफ्रानो टिम सिङाव दंहैयो ओके बेनिखायनो बे समाव खावलायनाय मेस कमिशनार बिथाङा बङाइगाव खेला सालायनायाव गोबां उसुबिदा नुजागोन बेनिखायनो बयबो फिल्डनिफ्राय फैनांगौ बेवहाय साबस्टिटिउट प्लेयार जिरायनानै बे खेलाखौ सालायनांगौ जानायलाय बेवहाय गोबां नियमफोरखौबो जों मानि काफी सालों से बोडोलैंड
এনেকুৱা হ'লে পিছত বহাবলৈ নেদেখিব আহিব নালাগে Orang jadinya waspada ini. जायनो देरहागोन बेनो सनानि जुथाखौ मोनगोन।
and champion. Begini जोङो होनाय जागोन. Tonight we will present man of the match for final match, highest scorer of the tournament, player of the tournament, second runners up, first runners up.